खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय आंनि गोदान भिडिअ नै थफ्लाफ्रा बाजोबखाबाय नै आंना बालिनि ट्रिपआ दिनै जोब्बाय आङो थांफिनसिगोन आंना फ्लाइट दङ बालिनिफ्राय कुआलालामपुर आरो कुआलालामपुरनिफ्राय कलकाता माने सोलायहैनांगौ कुआलालामपुराव आङो लास्ट ओंखाम जालांसिगोन लकेलनि ओंखाम बालिनिफ्राय नासि रेडि Nasi udah. Ready? Not ready? Ready? Okay. Dia daunनि दाउखौ नाफ्लेबाय नाफ्लेनानै दुलुर दुलुर खालामनानै दै गुदुङाव होबाय लकेलनि जानाय लोंनाय Nasi beready kok nih, ओंखामा बिसोरो खफ'जों सङो नुवाखै बेबायदि गोदो बर'फ्राबो बेबायदि सङोमोनलै दा गैला बावलांजोब्बाय नुबायना बेयो औवानि हेबनाय दाह्रा बायदि बेनिफ्राय गाहायाव दै गुदुं माइरंखौ बाहाय दोनबाय बेनिफ्राय खोबबाय बेयो चाटनि बेखौ जाला दाउ बेदरनि बल बाहाय ग्रिल खालामो नै गेसजों बायनांसिगोन गेस कानेक्सन बेनिफ्राय बाहाय आराम हाङो गेसखौ एसे हगारनानै बिसोर ओंखामखौ नासि होनो बे चाटनिखौ साम्बाल होनो बिसोर बेयाव अमा बेदर नै बेबायदि बानायनाय बेनिफ्राय बे हांनाय मैगङा रुनायसो नै बेयो लास्ट ओंखाम जास्रानोसै बे ओंखामखौ जाखांनानै साखा खबनैनि टेक्सि बुक खालामनानै एयारपर्टआव थांनोसै आंना कानेक्टिं फ्लाइट गोबांथार मानसिफ्रा आंनाव बिदिनो फन खालामनानै सोंहरो मेसेज खालामनानै सोंहरो कानेक्टिं फ्लाइटखौ माबायदि गाखोयो दिनै देखायनोसै आं नोंथांमोननो आङो फार्स्ट बालिनिफ्राय कुआलालामपुराव बिरलांगोन बेनिफ्राय कुआलालामपुरनिफ्राय कलकाता कुआलालामपुराव माबायदि चेन्ज खालामो आङो नोंथांमोननो खिन्थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय माने मिन्थिगोन आरो मारैहाय माने फ्लाइटफोरखौ चेन्ज खालामनांगौ इन्टारनेशनेल कान्ट्रियाव थाङोबा गुदुंथार ओंखामा दासो संगोदान ना बिसोर चाटनिखौ सामब्राम गोजा सामब्राम गुफुर बेनिफ्राय बानलु होनानै देग्लियो बेनिफ्राय बिसोरो नाफाम बायदिबो होयो हा स्ट्रिम पेस्ट एसे होदेरो टेस्ट जानायनि बेनिफ्राय थावाव एवबाय गोथाव जायो या आंनि हेलमेट हेलमेट गाननांगौ नङाबा पुलिसाव हमगोन मोनामोलै Oh, it smells. We are not washing. Okay, let's go. Da monaмо Stefana. You need to wash this. It smells so bad. गाखोबाय एबा एयारपर्ट थांबाय हेलमेटखौ हमलालै बाल हमजाबा दाहासो हमजाबाय फोरबायदिखासो अफिस आवार ना अफिसाव थांनाय सम ओरैबायदि बुंजोब्बाय दासो हां मोननाय बायदि मोनखाबाय आङो एयारपर्ट सिङाव हाबफैबाय दा आङो एयारलाइननि काउन्टाराव थांग्रोनांगौ आंना एयारलाइना एयार एसिया एयारलाइननि काउन्टाराव हाबनायनि सिगां माने चेक इन खालामो लागेजफोरखौ नै बेलाय लागेजफोरखौ चेक इन खालामबाय आङो दा एयार एसियानि काउन्टारखौ नागिरनांसिगोन बबे साइडथिंथाय नै सिङाव गिदिरथार बिहिर
कुआला लामपुराव थांग्रा गोजाजोब फार्स्ट कुआला लामपुराव थांगोन बेनिफ्राय आंना सोलायहैनांगौ कुआला लामपुरनिफ्राय बर्डिं पासखौ मोनबाय आङो दा इमाइग्रेशननि थाखाय थांसिगोन जुदि गुबुन हादरनिफ्राय इन्डियायाव थांनोबा माने एयार सुबिदा फर्मखौ फिलआप खालामनानै लानांगौ बायसान्स माने एयारलाइन काउन्टाराव सोङोबो आंनावथ' जेबो सोङाखै फाइनाल डेस्टिनेसन बेक टु योर कान्ट्रि होननानै बुंबाय औ बेनिफ्राय जेबो सोङासै बेनिफ्राय भेक्सिनेसनखौ सोंदों फार्स्ट दस ना सेकेन्ड दस होननानै आं होनदों सेकेन्ड दस बेनिफ्राय आंखौ जेबो प्रब्लेम खालामासै सोरनिखौबा माने एयार सुबिदा फर्मखौ माने बिदों आरो बेनि थाखायनो बायसान्स नोंथांमोना जुदि इन्डियानिफ्राय बाहेरा कान्ट्रियाव थांनानै फैफिनोबा एयार सुबिदा फर्मखौ माने फिलआप खालामनानै लाखा आरो इन केस बायसान्स माने बियोबा माने देखायनो हानाय बायदि आंनावथ' जेबो बियासै आङो दा इमाइग्रेशनाव थांसै इमाइग्रेशनाव मा डकुमेन्टस बिगोन एबा मा सोंगोन आङो दा इमाइग्रेशन कमप्लिट जानानै नोंथांमोननो खिन्थानोसै इमाइग्रेशनाबो जोब्बाय सिकिउरिटि चेक इनाबो जोब्बाय फ्लाइटआ फैगोन गेट नाम्बार 1E आव गावनि अन कान्ट्रियाव थांफिननाय नालाय इमाइग्रेशनावबो जेबो सोङाखै दसेनि उनावहाय एयारक्राफ्टआव गाखोनो मोनसिगोन फार्स्ट कुआला लामपुरसिम बिरलांगोन जेब्ला कुआला लामपुराव ओंखारहैगोन कानेक्टिं फ्लाइटखौ मारै गाखोयो नोंथांमोननो खिन्थागोन आं नायलांबाय थाबानो जाबाय एयारक्राफ्ट सिङाव हाबबाय आरो सिटआवबो जिरायबाय बालिनिफ्राय कुआला लामपुरसिम 2 घन्टा 30 मिनिटसो लागोन बायबायनो सोरमोनलायजों 30,000नि एर'प्लेन सिङाव एसे जानोसै लोंसै प्रेसारा ओरैबायदि नुदों नों बा फुलखा बारा माबायदि गयो नायदो वाव नैबे 20,000नि गासिबो इन्ड'नेसियान रुपिसनि जोबसा ISQ होबाय बेखौ नेटफ्लिक्स कम्ब होनो लादों आं दहाय बुंदोंमोन ना 2.5 आवार्स लागोन होननानै माने 2.5 आवार्सनि बारा लाबाय 3 आवार्स बायदियानो जाबाय आरो ओंखारनो मोनबाय आरो बेसेबा गोबाव नेबावनांगौ आरोबाव फ्लाइट गाखोबावनांगौ कुआला लामपुर सिटिनिफ्राय कलकातासिम आङो एयारपर्टनिफ्राय बाहेरायाव ओंखारनाङा आरो इमाइग्रेशनबो खालामनाङा मालायसियायाव दा आं सोंनांगोन ट्रेन्सफारा बबे जायगानिफ्राय जायो होननानै आंथ' मालायसिया कान्ट्रियाव थाङा नालाय माने इमाइग्रेशन खालामनाङा मानो होनबा आङो इन्डियायावसो थांगोन नालाय इन्डियायावसो ओंखारहैगोन बाहाय लिरनाय दंखायो नै बेलाय इन्टारनेशनेल ट्रेन्सफार डाइरेक्ट ट्रेन्सफार गेटजों हाबबानो जाबाय आरो अनलि बिसोरो आंनि बे बेगफोरखौ चेक खालामगोन आरो बेनिफ्राय जेबो खालामा टिकेटखौ नायगोन बेनिफ्राय बे बेगफोरखौ चेक खालामगोन बेलाय बाहाय लिरनाय दंना इन्टारनेशनेल ट्रेन्सफार डाइरेक्शना खिन्थाबाय बेलाय नै बाहाय लिरनाय दंबावो ना डमेस्टिक अर इन्टारनेशनेल ट्रेन्सफार बेलाय नै KLI to terminal transfer counter बेलाय नुबाय ना माने फल' खालामबानो जायो बेलाय नै डमेस्टिक अर इन्टारनेशनेल ट्रेन्सफार काउन्टार दं नुबाय ना बेलाय नै नोंथांमोननो इम्पर्टेन्ट खोथा खिन्थानो नागिरदों आं जुदि नोंथांमोनहा गिदिर गिदिर इन्टारनेशनेल एयारपर्टफ्राव थाङोबा माने बर्डिं गेट नाम्बारा सोलायबाय थायो बेनि थाखायनो माने डिसप्ले बर्डआव नायबाय थानांगौ चेक खालामबाय थानांगौ माने गेट नाम्बारा सोलायबाय थायो मानो होनबा बिराद ट्राफिक जायोना बेनि थाखायनो माने टाइम टु टाइम माने चेक खालामबाय थानांगौ डिसप्लेयाव देखायोना फ्लाइट नाम्बार बेनिफ्राय मा बर्डिं गेट नाम्बारनिफ्राय खारगोन बेनि थाखायनो माने बिराद साबधान जानांगौ नङाबा फ्लाइटआ मिसबो जानो हागौ बेनि थाखायनो माने अलवेज माने बि कशियास जानांगौ आरो बर्डिं गेटआव 1 आवार नङाबा 2 आवार्स सिगां हाबनाया मोजां मानो होनबा माने सोलायलाबायोना बेनि थाखायनो माने चेक खालामबाय थानाया मोजां आरो डिसप्ले बर्डआव बिरनो नागिरबायलै
कलकातासिम कुआलालामपुरनिफ्राय 4 घन्टा लागोन ओरैबायदि गोसोखौ रेजें मोनबायना मानो होनबा गावनि हादराव सहैफिनसिगोन नालाय सिदां देखायगोन नोंथांमोननो दा कलकातायाव सहैबा गावनि हादराव सफैफिनबाय दा इमाइग्रेसन खालामबावनांगौ इमाइग्रेसन कमप्लिट खालामखांनायनि उनावसो एयारपर्टनि बाहेरायाव ओंखारनो हागोन इमाइग्रेसनाबो कमप्लिट जाबाय फाइनालि इन्डियायाव फैफिनबाय जय बर' हारिनि ओरैबायदि गोजोननाय मोनखाबाय दा